हाय बुन्दुफोर, नै जों दङ बड'लेण्ड मबाव स्टुडिअ। बुन्दुफोर, मोनसे बिराद मोजां खोथा, गोबाङानो मिथियोबो जानो हानाय, मिथियाबो जानो हानाय। दा खोथाया जाहैबाय बुन्दुफोर, जों दि बोराइ बाथौखौ फुजियोना सिजौ दंफाङाव बुन्दुफोर, बे सिजौ दंफांखौ जों गिबि बहा मोनजेनदोंमोन आरो बे सिजौ दंफांखौ इसोरा मा जायगायाव सोरजिनानै दोनदोंमोन ना होनब्ला दा बुन्दुफोरा गोबाङानो मिथियोबो जानो हानाय आरो मिथियाबो जानो हानाय। बुन्दुफोरा भिडिअखौ नायलां जोबजासिम खोनासं, अब्लानो बुजिगोन ना होनब्ला दा। दा बुन्दुफोर, नै नाय सिजौ, गिबि सिजौ दंफांखौ मा जायगायाव मोनदोंमोन? हावासि हाजो। बे जाबाय सिजौ दंफां आरो सिजौ दंफाङा अन्थाइ खेरायाव जोनोम सोरजिजादों नैया इसोरजों। बेयाव लिरनाय दंखायो बुन्दुफोरनि नाय। गिबि सोरजिजेननाय नुथाय। सिजौनि नुथाय नुबाय बुन्दुफोर। गिबि सोरजि, गिबि सोरजि सिजौनि नुथाय। दा बुन्दुफोरा मिथिबाय सिजौ दंफांखौ मा जायगायाव मोनदोंमोन? हावासि हाजो बुन्दुफोर, हावासि हाजोआव। नंगौथ'। दा बेखौ फोरमायनो थाङोबा बहुद गोलाव। दा आं सुंद'यै बुंनोसै बेनि बिखय। सिजौ दंफाङा ओरैबायदि, जोङो सिजौ दंफांखौ माने दानस'नानै जों बाथौ होननानै थुयो। बे थुनायाव बेयो बे महरावनो थांखांफिनो आरो मानसिखौ दानस'नानै फबना दोनोब्ला मानसिया बे महरावनो माने जोनोम जाफिना आरो। आदसा। बे होमबा थांखांफिनोबा बे महरावनो बिनि सेराव इसोरा आस्रय लायो। बुहुम सोरजिनाया इसोरा बेनि गुदियाव आस्रय लायो। होमबा मानसिया बे सिजौ दंफांनि गुदियाव गावनि आत्माखौ बिसास खालामनो थाखाय, माने सान्थि होनो थाखाय इसोरखौ सिबियोब्ला जोङो बे सिजौ गुदि बिफांफोरावनो गियान गुननि जानो हायो। बेखौ जोंनि मोनसिसिं गुरु आफायाबो फोरमायना गालांनाय दोङो। दा जों बेनिफ्रायनो बोराइ बाथौ आफा इसोरखौ माने फोथायनांगौ आरो। दा बेखौनो बुंनानै आं फोजोबथ'बाय।